आङो 2008 निफ्राय आङो स्पेनखौ सापर्ट खालामबोदों। गोदो आङो आर्जेन्टिनाखौ मोजां मोनोमोन, खिन्थु 2008 निफ्राय आङो एकदम स्पेननि गेलेनायखौ नुनानै बिसोरनि टेकनिक, बिसोरनि गेलेनाय ओरैबायदि डिसिप्लिन अनेस्टजों गेलेयो स्पेना। ओंखायनो आं बै 2008 निफ्राय आङो बे स्पेन कान्ट्रिखौ आङो बिराद गोसोजों सापर्ट होबोबाय थादों। दिनैसिम आं होबोबाय थादों आरो दाबो होबाय थादों। मानोना दाखालि आङो आंनि गथ' फिसालाजों आंजों जों सानैजों नायदों पर्तुगाल आरो स्पेन जानायाव। आंनि फिसालाया पर्तुगालखौ सापर्ट खालामदोंमोन, आं स्पेनखौ सापर्ट खालामदों। जों अखाथामले सानैजों जों नायनानै ओरैबायदि इन्जय खालामदों। लास्टआव आं देरहादों, आंनि फिसालाया जेनदों आरो बेनो आं आसा खालामो स्पेना निस्सय सेमिफाइनालसिमाथ' थांखागोनानो। आरो बे स्टाइलै गेलेलांबाथ' निस्सय स्पेन आरो आर्जेन्टिनाया बा फ्रान्स बे मोनथामनि गेजेराव जायखिया आसा दं आरो। खिन्थु हाग्रामा महिलारि सारा बे फ्रान्सखौ देरहानो हागौ होनना बुंदों। सारनि माबाया बिराद गोख्रों, सारनि सिन्थाधारायाबो ओरैनो बुङा। फ्रान्सआथ' थांखागोनानो, खिन्थु अपेनेन्टबो नांगोन ना मोनसे गेलेनायाव, जितु मोननै टिमल' थांखागोन फाइनालाव। आरो सारनि सिन्थाधाराया बिराद गोथौवै साननानैसो बुंखायो, बे ओरैनो बुङाखै। साराबो बिराद फुटबल प्रेमि, गोदोनिफ्रायनो फुटबलबो गेलेयोमोन सारा। आरो बे दाबो बे नेथाब फुटबलखौ नायो, आं मिथिगौ सारा। गतिके फ्रान्सआ निस्सय बिनि माबायाव हाबदों, फ्रान्सआ स्ट्रं गेलेदों, बे बुजिदों। ओंखायनो सारा फ्रान्सखौ सापर्ट होदों। आरो सार होननाया निस्सय जाहैखायो, आरो बे ओरैनो बुङा, बिराद सिन्थाधारा खालामनासो बुङो सारा। निस्सय फ्रान्सआ फाइनाल थांगोन। आरो लोगोआव आं सापर्ट खालामनाय टिम स्पेनाबो जुदि थाङोब्लाथ' जोबोद मोजां। औ, आं बेखौ आसा खालामो आरो। फाइनाल मेचखौ नायनो थाखाय बबेबा मोनसे प्लेसाव बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय बा बबेया नायनायनि सुबिदा खालामना होनो हागोन नामा? बेखौथ' खालामना होनो हायोबाथ' जोबोद मोजांमोन। दा बेखौ जों सारजों रायलायगोन। सारा जुदि निर्देश होयोबाथ' जेबो नङा। अबेबा प्लेटफर्म खालामनो, जोंनि जोंहाथ' गोबां जायगा दं प्रत्येकटा जिल्लायावनो, उदालगुरि होन, तामुलपुर होन, बाक्सा, क'क्राझार, चिरां, जों मोनफा मोनफा जिल्लायाव मोनसे एरेन्जमेन्ट खालामना होनो हायो। जों बेखौ सारजों सावरायनानै खालामनानै नाजागोन। जुदि हायोबाथ' जोबोद मोजां, जाहाथे पाब्लिकफ्रा फुरथि लानो हायो, आनन्द लानो हायो। आं बेखिनिखौ थेंक इउ।